खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो आंनि केकेलाइ बड' रादाबनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय। मैया दिल्लीयाव सोमावसारनाया बड'लेण्ड बिफिननाया गाहामथारैनो जाफुंसारदों होननानै दावराइ देख्रेब बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों आरो बे सोमावसारनायावहाय गोबां दैदेनगिरिफोरखौहाय दिल्ली पुलिसा हमनानै लांदों। बेयावहाय दिल्लीयावहाय सोमावसारनो थाखाय फुंनि 10 रिंगानिफ्राय लानानै बेलासिनि 4 रिंगासिम एलाउ होदोंमोनब्लाबो 11:30 मिनिटाव हमनानै लांनाय जादों। बे बाथ्राखौनो लानानै आसाम सोरखारनि, आबसुनि आरो बिटिआर सोरखारनि आखाइ दङ होननानै दावराइ देख्रेब बिथाङा बुंदों। बिथाङा मा बुंनो हास्थायदों नोंथांमोना खोनासंनानै नाय। जन्तर मन्तराव धरनानै प्रग्राम बेयाव बनसु दंमोन, ओमफ्राय अल इन्डिया बड' पिपुल्स नेशनेल लिग फर बड'लेण्ड स्टेटहुड दंमोन, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च दङ आरो लोगोसे राइटार्स एकाडेमि दङ, ओमफ्राय गुबुन गुबुन आफाद दंमोन। दिनै हठात दिल्लीनि पुलिसा फैनानै जोंनि प्रग्रामखौ जानो मोना होननानै लानानै थांबाय। जोंनि प्रग्रामा 10टानिफ्राय 4टासिममोन, दा 11:30 लानानै थांबाय। दा जोंनि प्रग्रामा बिसोर लांदोंब्लाबो जोंनि जायखि धरना प्रदर्शन खालामनाय बेखौ लांदोंब्लाबो जोंहा दुखु गैया, जोंहा आफसुस गैया जे जोंनि प्रग्रामा जाबाय, बिराद मोजां जालांबाय। जोंहा बे मेसेजआ थांबाय, गासिबो बर' फिसाफोरनाव मोनहैजोब्बाय। दा जोंनि प्रग्रामा साक्सेस आरो मोनसे साक्सेसआ जाहैबाय गिदिर साक्सेसबाव जोंहा जे जोंखौ जे दिनै पुलिसा जे होबथानो फैदों, बे गिदिर साक्सेस। जोंखौ जे दिनै जोंनि धरनाखौ जे बिसोर बोस्रांना लांदों, बे देरसिन साक्सेस जोंनि थाखाय बेयो। आरो रायजो राजा बुजिगोन निस्सय। आरो बे धरनाखौ बोस्रांनायनि थाखाय, जोंखौ धरना खालामहैनो थाखाय जे जोंनि गेजेराव खुद्रिनाया, बड'लेण्ड रायजो बिनायनि दाबिनाया बांसिन जरदारनिफ्राय जरदारसिन बे जाबाय आरो जोंनि सायाव। नोंथांमोननि प्रग्राम जाफुङैनि बेलायाव सोरनिबा आखाइ दं होनना सानो नामा? दा जोङो बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि धरना जे जाफुङाखिसै, बे जाफुङैनि बेलायाव जे माखासे मानसिफ्रा लाजिनाय मोनदों। लाजिनाय मोनना जाहैबाय मैया दाखालिसो बिटिआर सुक्ति खालामनानै लाबाय। मैया दाखालि बिटिआर सुक्ति खालामनानै लाबाय, दिनै जुदि बड'लेण्ड रायजो बिफावोब्ला बे सुक्ति खालामग्राफोरनि मान इज्जत थाया, बोरै जानो बिदिलाय। दा ओंखायनो आसाम सरकारनिबो आखाइ दं बेयाव, ओमफ्राय बिटिसि सरकारनि प्रमद बर'नि आखाइ दं आरो एबसुनि डिफेन्स बर'नि आखाइ दं। बे धरनाखौ सेबटाइज खालामनायनि, बे धरनाखौ जाहैनि बिथांमोननि प्रेसारावनो बिसोर नारसिननायनो बे धरना जायाखै। बे धरना जायाखै बे नङा, जोंना धरनाया 1.5 घन्टा जादों। बे 1.5 घन्टानि धरनायानो बर' जाथिफोरखौ मोनसे सिरि मोनखांहोदों। दा बर' जाथिनि गेजेराव मोनसे गोदौखांदों, बयबो जे बड'लेण्ड नांगौ बे हिसाबै बयनिबो गेजेराव जावरिखांनाय बे फैदों। आरो बे धरनाखौ जे बोखारदों, बेनो बयखौबो दिनै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामदों। जोंनि सेन्टिमेन्टखौ दिनै मोनसे गरमसिन मोनसे खालामना होदों। आरो बिदि होख्रांनायजों जे जाफुंनो हाया, बेखौ सरकारा बुजिनानै लानाया मोजां, प्रमद बर'मोनहा बुजिनानै लानाया मोजां, डिफेन्स बर'मोनहा बुजिनानै लानाया मोजां। बेबायदि खुनु दिन नोंसोरो बे रायजो राजानि जायनाखि दाबि, बर' रायजोफ्रा जे बड'लेण्ड नांथारगौ, बड'लेण्ड नांगौ रायजोखौ, रायजो बिनाय दाबिखौ, रायजोफोरखौ जुदि नोंसोर होबथायोब्ला नोंसोर जे नहर जागोन, नोंसोरो सै खालामजागोन रायजोफोरजों, बे जिनिसा रोखा जाबाय। साबधान जानाया मोजां बिसोरो। बर' रायजो राजाफोरा आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि बेलायाव प्रमद बर'मोनहा दिनै होबथानो बिथांमोना मा मोन्थाय? बिसोरहा जेबो मोन्थाय गैया बड'लेण्ड रायजो बिनायखौ, मानोना बिसोरबो गावसोर बड'लेण्ड रायजोनि बाथ्रा बुंबोदों। दा बिसोरो बे दाबिखौ होबथानाय खालामनानै जाहैदों बिसोरना दिनै जे बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव बिसोर बिटिआर सुक्तिजों लोगोसे बिसोरो जोंनो बड'लेण्ड रायजो नांलिया, बेनो फाइनाल कमप्रिहेनसिभ सलिउसन जाबाय होनना बुंदों। आसामखौ जों बुखावलिया होनना बुंदों। दा बे फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलिउसन जाबाय, फाइनाल जाबाय, जोंना बे जोबथा सुक्ति जाबाय होननानै बुंनायनि उनाव बिसोर आरो गोदानै जे रायजो बिबावबाय, बड'लेण्ड रायजो बिग्रा ओंखारबाय, बेखौ बिसोर लाजिनाय मोनदों। दा गभर्नमेन्ट अफ इन्डिया हयथ' बिसोरो बुंदों, जे हेमन्त बिश्व शर्मा हयथ' बिसोरबो बुंदों जे नोंसोर सुक्ति खालामनानै लाबाय, बिटिआर सुक्ति, आरो नोंसोर सुक्ति खालामनायनि उनावनो आङो प्रमद बर'खौबो, एबसुनि नेताफोरखौबो गासिखौबो लांनानै आङो बिटिसिनि सिफ खालामहैबाय, बिटिसि सरकार गठन खालामबाय। दा बिदि खालामनाय हिसाबावबो नोंसोरनिफ्राय मानो बड'लेण्ड रायजो बिग्रा ओंखारबावखो? नोंसोर मानो बेखौ होबथानो हादिया? हयथ' बाथ्रा फैगोन आरोखि, नोंसोर बिसोरनि सायाव कन्ट्रल गैया नामा बिदिबा? दा बेखौ लाजिनाय मोनदों बिसोरो। दा जों गावसोरखौ जेरै सोरबा सानदोंमोन, गावसोर साननाया सब किसु जागोन सानदोंमोन, बड'लेण्ड रायजो नाङा होनब्लाबो गावसोर जेबो बुंनाय नङा सानदोंमोन। खिन्थु दिनैनि रायजोफ्रा जे जावरिखांनाय फैबाय, रायजोनि गेजेराव जे मोनसे बिग्रायनाय फैबाय, बे बिग्रायनायखौ बिसोर बुजियाखै बिसोरो। आरो बे बिग्रायनायजों सानसे गावसोरखौ खथि खालामगोन, गावसोर जे रायजोफोरजों नेवसिजागोन, सै खालामजागोन, बेखौ बिसोर बुजियाखै। जाथि फाननायनिफ्राय देरसिन अपराध जेबो गैया, हारि फाननायनिफ्राय देरसिन अपराध जेबो गैया।
दिनै हारि फाननाय बायदि एथ' गाज्रि खामानि मावनायाव बिसोर लिप्त बिसोरो जगायन' बिसोर बे जायगायाव माने बिसोर जरित बेबायदि हारि फाननाय खामानियाव जरित थानाय मानसिफ्रा दिनै माने रायजोजों नेवसिजागोन बे स्पस्ट' बेखायनो बिसोर बुंदों आसाम सरकारजों बिसोर दिनै लोगो लाफानानै आसाम सरकारनि बुंनायाव नैबे जोंनि धरनाखौ जेरैखि बन्द' खालामनो बानसाल थांनो हायोबा बे जों नाजादों आरो बिसोर नाजानायावनो बिसोरनि बुंनायावनो दिनै जोंनि धरनाया आद्रायै जोबलांदों आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला बर' रायजो राजाया मा साननाया मोजां बर' रायजोआ बुजिगोन गासिबो सैथोआ मा जिनिस सैथोआ सैथोखा नों हाजार सैथोखौ माने जोबख्रुबनानै दोना मानो हाजार सैथोखौ नाख्रेबनानै दोननाग्रा मानो सोरबा सिगि स' खालामनानै बुख्रुबनानै दोननाग्रा मानो सैथोआ सैथोखौ नों दाबायहा रायजोफ्रा बुजिगासिनो दं बुजिलांगासिनो दं दा जेब्ला बिटिआर सुक्ति जायो रायजोफ्रा बुजियाखैमोन बयबो रंजादों फुरथि खालामदों बमा गावदों बयबो जे माबा मोनसे मोनथारबाय जोंहा गिदिर मोनथारबाय आरो बिसोर बुंनो हादों जे बड'लेण्ड रायजो मोननाय समान जाबाय जोंहा बिटिआर सोदोबानो बिराद गिदिरखा बायदिसिना बुंनायाव रायजोफ्रा नंगौ सानदोंमोन दा जों साफा सानै मानसिया बुजिनानै जेब्ला जोङो बे सुक्तियाव जेबो गैया बिटिआर सुक्तियाव गोदान जेबो गैया बे बिटिआर सुक्तिया माथ्र बिटिएडि नामखौ सोलायनानै माने बिटिआर दोननायल' माने बेखौ जों बुंदोंमोन जेब्ला जों बेखौ बुङो जोंखौ बिराद दाय होदों गाज्रि लेंगुवेज माने राव फंसेबो जेनेबा जों बुंनो मोना सैथो खोथाखौ जेनेबा जों बुंनो मोना बेबायदि जोंखौ बेब'हार खालामदों गाज्रि खोथा खिन्थु दिनै जोंनि बे सैथो खोथा फंसे खोथा जों जेखौ बुंदोंमोन सैथो खोथा बे सैथोजों दिनै सासे नङा सानै नङा हाजार बुंनो थाङोबा दिनै 90% बर'आ दिनै माने सापर्ट खालामो 90% बर'आ जोंखौ दिनै माने सापर्ट खालामदों बुजिदों दिनै बर'नि दैदेननाय समाव बेबायदि देटेन खालामनानै लांलायनाय समयसाखौ जों नुवाखैमोन बेथ' स्पस्ट दिनै बे बर' दैदेननाय जायनाखि आन्दलनमोन बे आन्दलनाव खुनु पुलिस हेरासमेन्ट जायाखै पुलिसा बेबायदि खालामफेराखै बे खालामनायनि खारना जाहैबाय पुलिस माने प्रमद बर'नि बै एबसु मुभमेन्टआ मोनसे प्रक्सि आन्दलनमोन बे थगायनाय रायजोखौ थगायनाय आन्दलन खालामबाय बे थगायनायमोन बे बोरै रायजोखौ थगायनानै जे एनडिएफबिनि जायनाखि बड'लेण्ड रायजो बिनाय बर' रायजोफ्रा बड'लेण्ड रायजो बिनाय बे बड'लेण्ड रायजो माने बिनाय बड'लेण्ड रायजोखौ बोरै सेब'टाइज खालामनो हायो बर' रायजोनि आलादा रायजो बिनायखौ बोरै सेब'टाइज खालामनो हायो बे सेब'टाइज खालामनो नागिरनायनि थाखायनो हेमन्त माने बिश्व शर्माया प्रमद बर'खौ माने एजेन्ट हिसाबै लगायदों आरो प्रमद बर'नि थोननायावनो बे प्रक्सि एबसु आन्दलन खालामदों नङाबा नोङो सासे आन्दलनकारि नेताया नों उन सिगां सिकिउरिटि लालायनानै बिराद सिकिउरिटि गार्ड एखेबारे टाइट सिकिउरिटि 11 जन गाहाम सिकिउरिटि लानानै आन्दलन खालामनाय खुनु हिस्ट्रियाव नुवाखै प्रमद बर'नि आन्दलनावसो एबसु आन्दलनावसो जों नुदों गाव सिकिउरिटि लानानै आन्दलन खालामनाय बेखौ नुदों हाइवेआव जेब्ला आन्दलन खालामो हाइवे आन्दलन खालामबाबो बिसोरो अनला ओंख्रि देलायनानै जादों उवाल लांलायनानै बिरादनो ज' अनला ओंख्रि देलायनानै जाबाय हाइवेआव बिदि देलायनानै अनला ओंख्रि देलायनानै हाइवे बन्द' खालामनाय खुनु हिस्ट्रियाव गैया बे नोजोर गैया बे प्रक्सि आन्दलन बे आरो बेल' नङा जेब्लानाखि आं माने खालामो बिसोरो बड'लेण्ड रायजो बुङो बड'लेण्ड रायजो बुंनाय गेजेर बिसोर मा खालामो इलेक्सन गेलेफैयो उरखाव उराव ब्रह्मनो भट नांगौ उरखाव उराव ब्रह्मखौ देरहानांगौ जोंनो परिबर्तन सरकार नांगौ ओरै होननानै बिसोरबो इलेक्सन गेलेफैयो दा हथे बे आन्दलना प्रक्सिमोन जों बेखौ माने हमनो हादों जों आगोलाव मिथिखादों आरो बिनि गुदि माबायानो जाहैबाय बिसोर बड'लेण्ड आन्दलन खालामबाय बिनि गुदियाव खिन्थु बिसोर बड'लेण्ड आन्दलन नङामोन जेब्ला बिटिसिआ 2003 आव एकर्ड जायो बिटिसि 2003 आव एकर्ड जानायनि उनाव फार्स्ट इलेक्सन जेब्ला बिटिसिआव जायो 2005 आव 2005 आवनो प्रथम उरखाव उरा ब्रह्मआ गाव रायजो सभानि एमपि थासेयावबो बे बिटिसि चिफ जानो थाखाय इलेक्सन गेलेनो थांदों बेथ' बड'लेण्ड रायजो बिनि थाखायथ' थाङाखै बियो दा बे बिटिसिआव 2005 आव इलेक्सन गेलेनो थांनायानो बर' जाथिनि गावस्रानायनि गुदि खारन दा बेनो दा बे माने चिफ जानो नागिरनायखौ एबसुआ लोगो लाफानानै माने एथ' मोजां आरामाव जाफुंनाय खुंहांनाय एथ' मोजां 6 शेड्युल एरेन्जमेन्ट जाबाय 2003 आव बे एकर्ड जानानै खुंनो नागिरजेननाय बे बिटिसिखौ डिस्टार्ब खालामनाया उरखाव उरा ब्रह्मआनो बेनि दारै जादों आरो बे बर' जाथियाव गावस्राय लाबोनाया बेनो आरो बेल' नङा आं दिनै मोनसे खोथा बुंनो सानदों बे उरखाव उरा ब्रह्मनि थाखायनो बर' जाथियाव सा सानजा सोनाब खोला लालायनानै गावजों गाव बे एनडिएफबि नैबे बिएलटि बे बर' नैबे माने माबा होनलायनानै एखेबारे गेजेराव बुलाय सोलाय खालामनाय नांलाय खमलाय खालामनाय बेनो दिनै बर' जाथियाव जे हाजार बर' फिसा जे बर' आइजो जे जोंहा माने रान्दि जाबाय बर' फिसा मावरिया जाबाय बेनि गासिबो रेसपन्सिबोला उरखाव उरा ब्रह्म आं बेखौ बुंनो लुबैयो दा बिथाङा जुदि जुद्धनि घोषणा होआमोनब्ला बे जुदि माने जुद्धनि जुदि घोषणा होआमोनब्ला जोंनि गेजेराव बिदि गावजों गाव दाङाबाजि जानाय नङामोन बुलाय सोलाय बुथारस्राय जानाय नङामोन बे जुदि एनडिएफबिखौ जेरावनो मोनो बेनो होसो रायजोफोर जेरावनो मोनो बिसोर होसोनांगौ होननानै जुदि माने गन्दगल खालामामोनब्ला जोंनि गेजेराव गावजों गाव बिदि बुलाय सोलाय जानाय नङामोन बुथारलाय सोलाय जानाय नङामोन दा गथिखे आं बेखौनो बुंनो सानो दिनै समस्त दावरावनि गन्दगलनि मेइन गुदियानो इउजे ब्रह्म बिथांनि दारै गन्दगल जादों आं दिनै बेखौ बुंनो हायो
आरो मोनसे पइन्टखौ आं दिनै बुंबावनो सानदों रोखानो रायजो राजानि सिगाङाव आं आपिल खालामदों रायजो राजाफ्रा बुजिनो सेस्था खालामदों रायजोफोर दिनै जोंनि गेजेराव जोंनि नेताफ्रा जेरैबायदि खोथा बुंलादों जोंनि नेताफ्रा जोंखौ जेरैबायदि खोथा बुंनानै मिसा खोथा बुंनानै आन्दायहोदों दिनै बुजिनो सेस्था खालामदों जे जों दिनै थगायजानाय टाइम नंला बियो जाथिखौ जों दिनै फोजाखांफिननांसिगोन जाथिया दिनै मोनसे नङा मोनसे दिनै गोमालांगासिनो दं जोबलांगासिनो दं दिनै जोंनि मोनखानाय जायनाखि बिटिसि सिक्सुवेल एरेन्जमेन्ट बेबो गोमानानै थांगासिनो दं जोबलांबाय पावारा गोमालांगासिनो दं दा गथे आं रायजो राजाखौ आपिल खालामो बे दिल्लीनिफ्राय आपिल खालामहरो रायजोफोर बयबो बुजिलायफिनदो जागरन जादों बयबो आरो बे जोंनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड रायजो बिनायनि माबायाव दाबियाव बयबो ज' जादों बेनि थाखाय जोंहा उफाय गैया अनलि जोंनि उफाया बड'लेण्डल'सै बेबायदि दस्रा जेबो उफाय गैया दा नोखि बिटिआर होनना बुंदों बिटिआरनि एकर्ड इमप्लिमेन्ट खालामगौ होनदों बे बिटिआर सुक्तिनि एकर्ड इमप्लिमेन्ट जानांगौब्ला बर' जाथिया जोबगोन रायजोफोर जों जोबनाय लामायाव फैगासिनो दं बे बिटिआर सुक्तिजों जोंहा जेबो लाब जायाखै बे बिटिआर सुक्तिजों जोंखौ धंस' खालामनोसो जादों बे बिटिआर सुक्तियाव एनडिएफबिनि रन्जन दैमारिखौ गनायनि बाथ्रा गैया आरो बेखौ बख'नो नागिराखै दा बरंस' बै रन्जन दैमारिखौ जेलाव बोरै दोननो हायो बेखौसो जोंनि नेताफ्रा सिन्था खालामदों आरो बेखौ आं बुंनाय खारन जाबाय आं मोनसे लजिकेल मोनसे आर्गुमेन्ट होनो हादों बे रन्जन दैमारिखौ बिसोरखौ टेररिस्ट साजायनानै रन्जन दैमारिखौ टेररिस्ट साजायनानै दिनै उर्खा उग्रा ब्रह्ममोना जेराव जोबनानै दोननायनि उदाहरनखौ आं बुंनो सानदों जे दिनै सोमला बसुमतारी थैनाय सानखौ बिसोरो एन्टि टेररिजिम दे बायो आं रेसपेक्ट खालामो सोमला बसुमतारीखौ आं सनमान होयो बयबो सनमान होयो बेबो अनादर सासे नेताया जिउ गोमानांबाय बिनि जिउखौ आं सनमान होयो खिन्थु बे थैनाय दिनखौ एन्टि टेररिजिम दे जे अबजार्भ खालामो दा बिदिब्ला टेररिस्टआ सोर सोमला बसुमतारी थैदों गावजों गाव बिदा फंबाय गावथारलायनाय बुथारलायनाय थैदों उर्खा उग्रा ब्रह्मआ जुदि एनडिएफबिखौ होथारनांगौ बुख्रुबजोबनांगौ बे रोखोमनि अर्डार होआमोनब्ला आरो एनडिएफबिआ जे जुद्ध ओंखारामोनब्ला एबसु एनडिएफबि जुद्ध नाङामोनब्ला बे सोमला बसुमतारी थैयामोन दा बे थैनाय खारना बेनो उर्खा उग्रा ब्रह्मआ बे गाज्रि रोखोम मोनसे माने डिसिसन होदों हुमखिदों जे एनडिएफबि नुब्ला होथारनांगौ आरो बिनि बुंनाय बाथ्रा मा नैबे एन्टि टेररिजिम दे जे फालिबाय बेनो एनडिएफबिफोरखौ टेररिस्ट खालामनानै टेररिस्टखौ माने घोषणा खालामनानै टेररिस्ट होननानै जेरावबो बुथार हायो जेरावबो माने गावथार हायो बिसोर जिखि जाया जेल जाब्लाबो थैजासे जेल जानांगौ बिसोर जेलनिफ्राय गनो मोना टेररिस्ट मानसिफ्रा दा जों गावनि जाथिनि बर' हारिनिनो मोनसे आगोमा फिसा बर' हारिनि मोनसे आफाद जाथि दानो ओंखारनाय आफाद बे आफादखौ नोङो टेररिस्ट होनना बुङोब्ला दा दिनै जाथिखौ नों एथ' अननाय भाबै नोङो जुदि फाननाय जायाखै होनबा जाथियाव मानो टेररिस्ट उजिखो सोर टेररिस्ट दं बेयावनो सोंथि जाखाङो जुदि एनडिएफबिआ सोमला बसुमतारीखौ गावनायनि थाखाय टेररिस्ट जाबायब्ला एबसुफोराबोथ' मानसि बुथारदोंमोन बिथांमोनाबो टेररिस्ट दा कुइसना बेयाव जादों दिनै दा अनेक मानसि माने काउन्टार जा मोनसे जोंनि गेजेराव मा जालायदों जोंनि गेजेराव गावथारलायनाय बुथारलाय जादों फ्रेट्रिसाइडेल जादों बेयाव जोङो नङै मायै गावजों गाव दाय होलायनाय दा दिनै माने गभर्नमेन्टआनो खुनु बेखौ एनडिएफबिखौ टेररिस्ट होनाखै इन्डियाआवनो बुंनो थाङोब्ला खुनु टेररिस्ट अर्गानाइजेसन गैया इन्डियान गभर्नमेन्टआ होआखै नों जेकेएलएफ माने जम्मु काश्मीर माने लिबारेशन फ्रन्ट बेखौ माने दिनै गभर्नमेन्टआ टेररिस्ट आफाद होआखै आलफाखौबो होआखै जोंनासो मानो टेररिस्ट होननानै घोषणाखौ एनडिएफबिखौलाय दा नों एनडिएफबिखौ टेररिस्ट होननाय लोगो लोगो रन्जन दैमारि जों जेल जाबाय दा रन्जन दैमारि जेल जानायखौ नों बोरै उर्खा उग्रा ब्रह्ममोना बेखौ बख'नांगौ नों बोरै बुंनानै नों दिफेन ब्रह्ममोना दिनै बोरै बख'नो बुंनो हानो नोंलाय आरो नों बे प्रमद ब्रह्ममोना बोरै बेखौ बख'नांगौ होनना बुंनानै नों टेररिस्ट बुंबाय नोङो टेररिस्टखौथ' बख'नानै बुंनो हाया टेररिस्ट दा रन्जन दैमारिया टेररिस्टब्ला बेखौ जेलनिफ्राय बोरै बख'नांगौलाय दा नोंसोर बेखौ टेररिस्ट होननानै जेल जानायसो नोंसोर माबा खालामबाय नोङो दा ओंखायनो जोंनि लिडारफोरनि दाय बियो जोंनि लिडारफ्रा बे रोखोम गिदिर भुल खालामदों बेफोरबायदि गिदिर भुल खालामनायखायनो जोंनि गेजेराव गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव जोबथारलायदों बिदा फंबायनि गेजेराव भुल गुलाब जालायदों दा दिनै आं आपिल खालामो रायजो राजाफोरखौ दिनै बुजिनाय सम फैबाय बुजिनांसिगौ आरो बे नङै बाङै खोथाफोरखौ लानानै जों दिनै आन्दायना गोजावना जों दिनै रायजोफ्रा जोंनो बड'लेण्ड रायजो बिनायाव ओंखारफिननांसिगौ ज' बेनि सारा जोंहा जेबो उफाय गैया जोंनो बड'लेण्ड नांगौ नोंथांमोना मेम'रेन्डाम साबमिट खालामनो मोन्दों ना मोनासै दा मेम'रेन्डामखौ माने अलरेडि पुलिसा जोंनो बेयाव माबाखौ डेमनस्ट्रेसनखौ होआखैब्लाबो मेम'रेन्डाम हैनो थाखाय जोंखौ सारि मानसिल' सेलेक्ट खालामबाय दा सारि गेजेराव सानसुमा थांबाय आंबो थानांगौ बे थांग्रोबाय दा गथे बे मेम'रेन्डामखौ हैनो लांबाय पुलिसफोरा गावसोरनो गाइड खालामलांबाय दा प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारनो बे अफिसाव बिसोर होनानै फैसिगोन दा बे आरो जोंनि डिमान्डआ स्पस्ट' खुला खोथा जोंनि डिमान्डआ सोनाबहा संकस दैमानिफ्राय सानजाहा सौदियासिम बे जोंनि ओमफ्राय भुटान हाजोनि गाहायाव थानाय सेरफां बे जोंनि आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड जों बेखौ दाबि खालामदों आरो बड'लेण्ड रायजोआ जोंनिखा जोंहा बुरन्जिनि बेयाव माने गोहोम दङ जोंनि राजा महाराजा बे जायगायाव जोंना गोदो रायजो खुंलांदों आरो बे रायजोआ जोंना खुन संकस माने हिमालय हाजोनिफ्राय खोलाजाय बंगोपसागरसिममोन जोंनि रायजोआ माने सानजा दिख्राय दिनिफ्राय
सोनाबा खरथया दैसोमोन जों रायजोआ बे जोंनि गिदिर मोनसे प्रागज्यतिस रायजोमोन बे बर'फोरनि रायजो खुंलांनाय जायगा बे जायगाखौ जोङो नांफिनगौ जोंनो होनांगौ दा ओंखायनो जों दिनै बे जायगाखौनो जों खरलबसे जायगा जोङो जेराव दङ बेखौनो जों बिनानै जों दिनै आलादा बड'लेण्ड नांगौ होननानै जोङो दाबि खालामफैदों बर'नि सासे आङो बयखौबो बुंहरसै दिनै जय बड'लेण्ड जय बड'लेण्ड जय बर' हारिनि जय बर' हारि खौसे जा बर' हारि खौसे जा धन्यबाद।